गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। आं दा दङ सरुपेटा रेलवे स्टेशनाव। बे रेलवे स्टेशना बरपेटा डिस्ट्रिक्टनि सबनिख्रुइबो फिसासिन रेलवे स्टेशन। बे रेलवे स्टेशनाव गोबां बिबांनि पेसेन्जार ट्रेन लाखिनाय जायो। आथिखालाव दासिमबो बेवहाय एक्सप्रेस ट्रेन लाखिनाय जायाखै। दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो दिन्थिगोन बरपेटा रड टाउननि नुथाय, लोगोसे बे सरुपेटा रेलवे स्टेशननिफ्राय बरपेटा रड रेलवे स्टेशनसिम ट्रेनजों गासै 10 निफ्राय 12 किल'मिटारनि गेजेराव जायो। लोगोसे बे सरुपेटा रेलवे स्टेशननिफ्राय 31 नं राजा लामा जानानै गासै 35 निफ्राय 40 किल'मिटारनि गेजेराव बरपेटा रड मेन टाउना जायो। नायगिरि लोगो नोंथांमोन, आं फैयै बरपेटा रड स्टेशनसिम मोनफैबाय। दानिया आं बरपेटा रड मेन टाउनसिम हाबनो लादों। नैबे नोंथांमोननि उनथिंजाय नुनाय बेनो बरपेटा रड स्टेशन। बे बरपेटा रड स्टेशना बरपेटा डिस्ट्रिक्टनि सबनिख्रुइबो देरसिन स्टेशन। बेवहाय गोबां बिबांनि पेसेन्जार ट्रेनजों लोगोसे एक्सप्रेस ट्रेनबो लाखिनाय जायो। दानिया आङो बरपेटा रड मेन टाउनसिम ओंखारलांनोसै। थ' बिदिब्ला बरपेटा रड स्टेशनसिम फोनांजाबफैनाय नैबे लामाजों आं बरपेटा रड मेन टाउनसिम हाबलांगासिनो दङ। नैबे लामाजोंनो बरपेटा रडनि मेन टाउननिफ्राय रेलवे स्टेशनसिम नांजाबफैयो नैबे लामाया। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आङो बरपेटा रड रेलवे स्टेशननिफ्राय बरपेटा रडनि मेन टाउनसिम हाबलांनाय नैबे लामाजों थांगासिनो दङ। नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुनो मोनगासिनो दङ। दानिया आं बरपेटा रडनि नैबे बास स्टेन्डसिम सफैबाय। नैबे बरपेटा रडनि बास स्टेन्ड, लोगोसे नैबे आंनि केमेरानि उनथिंजाय नुनाय बे लामाया सिमलागुरि जानानै 31 नं राजा लामाजों फोनांजाबहैयो आरो सानजाथिंजाय गुवाहाटी, लोगोसे सोनाबथिंजाय क'क्राझार बायदिसिम थांनो हानाय बे 31 नेशनेल हाइवेखौ नैबे बरपेटा रड मेन बास स्टेन्डनिफ्राय खोलाजों फोनांजाबो। लोगोसे केमेरानि उनथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे साहाथिंजाय नैबे लामाजोंनो गासै 25 किल'मिटार गोजानाव थानाय मानास नेशनेल पार्कनि बासबारि रेन्जसिम सफैनो हायो। बे लामाजोंनो गोबां बुहुमनि दाब दाब दावबायारि बिथांमोना बरपेटा रडनि नैबे लामाजों जानानै 25 किल'मिटार गेजेराव मानास नेशनेल पार्कनि बासबारि रेन्जजों लोगोसे मथनगुरिसिम थांनो हायो। लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों दानिया नैबे बरपेटा रडनि नुथाय। आं दा बरपेटा रडनि मेन बास स्टेन्डनि नैबे लामायाव दङ। लोगोसे नैबे आंनि उनथिंजाय साहाथिंजाय गोबर्थना जानानै बरपेटा रडनिफ्राय दा मानासनि नेशनेल पार्कसिम 25 किल'मिटारनि डिस्टेन्सआव
बे लामाजोंनो थाङो। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं दङ बरपेटा रडनि मेन टाउनाव। दानिया आं दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोननो बरपेटा रडनि जा बिजनेस प्लेस बाजार बेखौ दिन्थिनो लादों। बेवहाय गोबां बिबांनि बङालि लोगोसे बर' लोगोसे एसामिस बायदि धोरोमनि सुबुंफ्रा बेवहाय फालांगि मावनो फैयो। बेयो जोबोर गेदेर बरपेटा डिस्ट्रिक्टनि सबनिख्रुइबो देरसिन टाउननि बिथोराव बेखौ मिथियो। बेवहाय दाब दाब जायगानि गोबां फालांगिरि बिथांमोना फालांगि मावनो फैयो। दानिया आं दान्दिसे समनि गेजेराव नोंथांमोननो दिन्थिगोन बरपेटा रड बाजार। गासै नायगिरि नोंथांमोन, दानिया नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे केमेरानि हेफाजाबजों बरपेटा रडनि मैगं मार्केटनि नुथाय। बेवहाय गोबां बिबांनि मैगं मोननाय जायो। लोगोसे रेल लाइननि साहा जा मैगं थाइगंनि मार्केट दं बेवहाय हलसेलार प्राइसआव मोनो आरो लोगोसे नैबे खोलाथिं थानाय नैबे मैगं बाजाराव रिटेल प्राइस हिसाबै गोबां बिबांनि सुबुंफ्रा बेवहाय मार्केट खालामनो फैयो। दानिया नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुलांगासिनो दङ नै बरपेटा रडनि मैगं बाजार। दानिया आं दान्दिसे समनि उनाव आरो नोंथांमोननो दिन्थिबावगोन बरपेटा रडनि गासै बाजारनि आरोबाव माखासे नुथायफोरखौ। नोंथांमोन, दानिया आं दङ बरपेटा रडनि नैबे ना गोराननि मार्केटआव। बेवहाय गोबां बिबांनि ना गोरान मोननाय जायो। नैबे बरपेटा रड मार्केटनि गेजेराव थानाय नैबे ना गोराननि मार्केट। दानिया आं दङ बरपेटा रडनि नैबे नानि बाजाराव। नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुनो मोनदों गोबां बिबांनि बेवहाय लकेल आरो सालानि ना मोननाय जायो। बेयो बरपेटा रडनि सबनिख्रुइ गेदेरसिन नानि बाजार। नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुगासिनो दङ नैबे बरपेटा रडनि ना बाजार। बरपेटा रडनि दैलि बाजारनि जा सेन्डाल जुथा मोननाय बे मार्केट नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुनो मोनगासिनो दं नैबे बरपेटा रडनि दैलि बाजार। दानिया नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जि जोमनि दखान बरपेटा रडनि दैलि बाजार। गोबां बिबांनि बेवहाय जि जोमखौ रिटेल आरो हलसेल प्राइसआव मोननाय जायो। नोंथांमोना माब्लाबा बरपेटा रड बेरायनो फैब्ला बे मार्केटआव हाब, बेवहाय गोबां बिबांनि जि जोम मोननाय जायो रिटेल आरो हलसेल प्राइसआव। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आङो नैबे बरपेटा रडनि दुर्गाबारि कालिबारि लामाजों थांगासिनो दङ। बेनि थोंजों खोलाथिंजाय 8 किल'मिटाराव बरपेटा रडनि मुंदांखा अमा बाजार, लोगोसे बेवहाय जोंनि गोबां बर' सुबुंफोरा थायो। बे एरियाखौ सन्दनपुर साखाथियाव GLC कलेजजों लोगोसे गंसे स्कुल नुनो मोनो। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं दङ बरपेटा रडनि नैबे मुंदांखा बर' हटेल, बेनो जाहैबाय बाजै हटेल। बेवहाय जोबोर खम समनि गेजेरावनो आरो खम रांनि गेजेरावनो नोंथांमोना बर'नि जा मोजां आइटेम बेफोरखौ जानो हागोन। लोगोसे बोथोर आरो समजों बेवहाय बर'नि मुंदांखा ओंख्रिफोरखौ मोननो हायो। नोंथांमोना बरपेटा रड बेरायनो फैयोब्ला बेवहाय बोथिसे जालांनो हागोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं थांगासिनो दङ नैबे बरपेटा रडनि मुरि बाजारनि जा लामाजों। दानिया बेवहाय समबार आरो बृहस्पतिबाराव गोगोमै बाजार जायो। नोंथांमोना बेवहाय फैनो हागोन। लोगोसे नैबे जायगानिफ्रायनो जा गुवाहाटियाव थांनाय ASTC बास, लोगोसे गोजानाव थांनाय सुपारफोरा नैबे जायगानिफ्रायनो स्टार्ट खालामो, बरपेटा रडनिफ्राय डिब्रुगड़, सिलचर बायदियाव थांनाया। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं थांगासिनो दङ बरपेटा रड रेलवे स्टेशनसिम। बे बरपेटा रड टाउननि मोनसे फिसा लामा, बेजों आं थांगासिनो दङ। मेन टाउनजों जोबोर ट्राफिक जानायलाय आं गुबुन मोनसे सर्टकाट लामाजों थांगासिनो दङ। दान्दिसे समनि उनावनो नोंथांमोना बरपेटा रडनि रेलवे स्टेशनखौ नुनो मोनगोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं फैयै फैयै बरपेटा रडनि नैबे रेलवे स्टेशनसिम सफैबाय।
दिनै आं बेलासिनि बे ट्रेनजोंनो आंनि जायगासिम सरलपारासिम थांफिनगोन। दिनै जिखिनि हागौ आं केमेरानि हेफाजाबजों बरपेटा टाउनखौ दिन्थिनो लादोंमोन। बेवहाय गासै जायगाखौ दिन्थिजोबनो हानाय जायाखै खायसे असुबिदानि थाखाय, अब्लाबो जेसेबां हायो दिन्थिनो नाजादों। गासै नायगिरि लोगो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरहरनो दाबाव। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे बेल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।